बे समाव स्टुडिय'आव आं सन्जना इस्लारि। बे साननैसोनि गेजेरावनो बर'नि गेजेराव गोबां गिदिर गिदिर गारिनि जाब्रबथाय जानानै जिउ गोमानांबाय थानाया इनायनो दुखुनांथाव खौरां। बेबायदिनो आरोबाव मैयानि सानावबो बरिमाखानि लामायाव मोनसे गिलु-बालु जाब्रबथाय जायो। बाक्सा जिल्ला बरबरि थानानि सिङाव थानाय बरिमाखायाव लामा जाब्रबथायजों सानै बर' आइजोआ गोब्राबै जोखोम जायो। बरमानिफ्राय साहा बरबरि फारसे फैनाय AS28C8483 बलेर' पिकआप गारिया हमथानो हायियाव हरखाब गंसे बिफाङाव सौग्रावनानै लायो। लोगोसे फानबारिनि अनिमा बर' आरो सैबारि बरबरिनि अमिया बर' बिथांमोनखौ सौग्रावनानै गाज्रियै जखम खालामो। लोगोसे जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव गोबां गाज्रि थासारियाव दायो देहा फाहामथाय होनाया सोलिगासिनो दङ होननानै खौरां मोन्दों। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।